पिक मिशनाव गोबां आइजो हानजाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अमा फिसा होनानै अमा फिसिनानै बोरै रांखान्थि दिगै जौगानो हायो बेनि थाखाय जों हाबाफारि लादों। बोरमा फिसिनायनि जों हाबाफारि लादों, जों दाउ फिसिनायनि हाबाफारि लादों। बेबायदिनो जोङो पिक मिशन, गटारि मिशन बा पल्ट्रि मिशननि दारैहाय आइजोफोरखौहाय रांखान्थि भाबै बोरै जौगाहोनो हायो, सामाजिक भाबै बोरै जौगाहोनो बेखौ जों नाजाबाय थादों। खुनु माने दोलोआनो खनसेयैनो 100% रावनोबो होनो हाया। बेवहाय सरकारखौथ' बारहो, इसोरा फैबाबो भगबाना फैब्लाबो 100% बयनोबो होजोबनो हाया। जों दाखालि 3865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होबाय। दा नैबार नभेम्बरनि गेजेराव आरो जों 6000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 40टा जे जोंनि दा एक्जिस्टिं समस्ति दं बेयावहाय 150टा खरि सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो थांबावगासिनो दं। हाइकर्टनि रादाय दंमोन, जोङो बेखौ मावफुंनानै समाजनो देखायगोन। केस होदोंमोन हाइकर्टआव, बे केस होनायनि थाखायनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानो हायाखैमोन। दा दाखालि 31 जुलाइआव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जे टेनियर बिथांमोन दालांनाय बे जोबनानै थांबाय। जोबनानै थांग्रोमोना जों दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोरखौहाय जों दा बबेनिफ्राय लाजायो बेखौ थिग खालामनानै नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोंहा बिसास जे बे सप्तानि गेजेराव जों दाफुंनो हागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ। जोङो माने UPPL हानजानिफ्राय लाइमोन गांखं आरो आइजो गांखं बे मोननै गांखंखौ मोनफ्रोमबो समस्तियावहाय 100 हिन्जावसाफोरजों बा आइजो माहारिनि जे दैदेनगिरिफोर, लाइमोन दैदेनगिरि, जाखांफुनाय फरायसा आइजोफोर बिथांमोनजोंहाय जोंनि सरकारनि हाबाफारिनि सायाव, जोंनि हानजानि सानस्रि आरो सान्थौनि सायावहाय सावरायनो थाखाय मोनसे बिथोन होदों। बेबायदिनो दिनै जमदुवार समस्तियावहाय 100 लाइमोन आइजोफोर लोगोसे जोंनि आइजो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लानानै मोनसे बेवहाय सावरायलायनायनि बाहाय हाबाफारि लानाय जादों। जोबोद मोजां मोनसे हाबाफारि बेयाव जादों आरो जों जिहेथु जोंनि सरकारा आइजोफोरनि जौगानायनि थाखाय गोबां हाबाफारि जों लादों, जोबोद गोसो होबाय थादों सरकारा आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय। जेरै जोंहा रिसेन्टलि आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 खरि रां होनायनि प्रथम किस्ति 25,000खौ 3865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंना पिक मिशनाव गोबां आइजो हानजाफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अमा फिसा होनानै अमा फिसिनानै बोरै रांखान्थि दिगै जौगानो हायो बेनि थाखाय जों हाबाफारि लादों। बोरमा फिसिनायनि जों हाबाफारि लादों, जों दाउ फिसिनायनि हाबाफारि लादों। बेबायदिनो जोङो पिक मिशन, गटारि मिशन बा पल्ट्रि मिशननि दारैहाय आइजोफोरखौहाय रांखान्थि भाबै बोरै जौगाहोनो हायो, सामाजिक भाबै बोरै जौगाहोनो बेखौ जों नाजाबाय थादों। जोङो मैखुन फिसिनायनि हाबाफारि जों लादों, मशरुम मिशन, गोबां आइजो हान्जाफोरखौ बेजोंबो लोब्बा खालामनाय जादों। बेबायदिनो आइजोफोरनि जौगानायजों लोगोसे जिहेथु आइजोफोरानो जोंनि समाजनि 50% सुबुं सानखोनि, बे 50% आइजोफोरखौहाय जों जौगाहोनो हायाबा जोंनि समाजा जौगानाय नङा। बेबायदि साननायखौ लानानैनो जोङो दिनै सारा बड'लेण्ड ओनसोलाव आइजोफोरखौ एकदम हारि, बोरोन, धोरोम बासियालासे मोनफ्रोमबो हारि, धोरोम, बोरोननि आइजोफोरखौ जौगाहोनानै समाजखौ जोङो गोख्रै बोरै जौगाहोनो हायो बेनि थाखाय हाबाफारि लानायनिनो दिनैनो मोनसे हाबाफारि जों बेयाव लादों। गोबां गावसुंथा ना खुद्रिनाया साभाबिक, खुनु सरकारानो खुनु माने दोलोआनो खनसेयैनो 100% रावनोबो होनो हाया। बेवहाय सरकारखौथ' बारहो, इसोरा फैबाबो भगबाना फैब्लाबो 100% बयनोबो होजोबनो हाया। जों दाखालि 3865 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होबाय। दा नैबार नभेम्बरनि गेजेराव आरो जों 6000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 40टा जे जोंनि दा एक्जिस्टिं समस्ति दं बेयावहाय 150टा खरि सेल्फ हेल्प ग्रुपनो जों होनो थांबावगासिनो दं। थिग बेबायदिनो फैगोन बोसोराव 2024 मायथाइयाव आरो जों 6000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो थाखाय जों बिथांखि लादों। जेखिजाया नैबे नभेम्बर दाननि गेजेराव जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जेनुइन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा थालांदों, सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा गावसोरबो माने खाथा पत्रफ्रा थिग थानांगोन, बिथांफ्रा रेजिस्ट्रेसन थानांगोन, बिथांमोना माबा मोनसे हाबाफारि मावनाय जानांगोन। इलिजिबोल सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोल' जोङो नैबे 6000 जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्राव जों सायख'गोन, बेयाव बिथांमोनखौ जों सोनाय जागोन। जेनुइन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बेयाव हाबगोन आरो जायफोर थालांगोन बेखौ जों 2024 मायथाइयाव आरो फिन खनसेबाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो बे 75,000 रां जे होनो जोङो बिथांखि लादों। जोंनि मेनिफेस्ट'आव UPPLनि मेनिफेस्ट'आव दङमोन, बेखौ जोङो मावफुंनानै जोंनि जे मोनसे बिसायख'थिनि रादाय दंमोन जोङो बेखौ मावफुंनानै समाजनो देखायगोन। बिथांमोना माने
आदारबो होयो नावद्राबो बुयो बेबायदि बिथांमोना गावसिनि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड जे दानानै गालांदोंमोन बेखौ बिसोरनि टेन्युरा 5 बोसोर जोबागौमानि गोदान सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानो मोना होननानै बिथांमोना केस होदोंमोन हाइकर्टआव बे केस होनायनि थाखायनो जों सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दानो हायाखैमोन दा दाखालि 31 जुलाइआव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि जे टेन्युर बिथांमोन दालांनाय बे जोबनानै थांबाय जोबनानै थांग्रोमोना जों दा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डनि मेम्बारफोरखौहाय जों दा बबेनिफ्राय लाजायो बेखौ थिग खालामनानै नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों जोंहा बिसास जे बे सप्तानि गेजेरावनो जों दाफुंनो हागोन आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ गतिके हेंथा हान्जाया जेखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना लाजिनांलांबाय थागोन लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दला माबायदि साखाफारा जों फुरा साखाफारा गाबोन जुदि बिसायख'थिया जायोबा गाबोनबो जोङो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बाव थियारि जानानै दङ आरो इउपिपिएल दोलानो बाव खाथाङै देरहाखागोन गुबुन दोलाबो जेबो खामानि गैया 100% बाव इउपिपिएल दोलाल' देरहागोन आरो गुबुन हान्जानिबो जेबो खामानि गैया मोनबेसे बिजाबाव बिजाथि होनायनि साखाफारा जोङो मोनसे बिजाबाव होगोन जिहेतु जों एनडिएनि एलायन्स पार्टनार जोंनि बड'लेण्डआव मोननै समस्ति दङ उदालगुरि आरो दरं लोगोसे क'क्राझार समस्ति बेवहाय जों क'क्राझार समस्तियाव इउपिपिएल हान्जाया गेलेगोन दरंआवहाय जोङो एनडिएनि एलायन्स पार्टनारनो सोरनो होयो बाव बिजेपि दं एजेपि दं आरो इउपिपिएल दङ मोनथाम हान्जा दं आसामावहाय बे मोनथाम हान्जानि गेजेराव जोङो इउपिपिएलआ क'क्राझार बियाबखौ लानानै जों गेलेनो थाखाय दा थाग थियारि जानानै दङ बायचान्स जुदि जोंनो आरो मोनसेखौबो हगारबावोबा बेयावबो जों गेलेनो थाखाय थियारि जानानै दङ